लाइमोनफोरखौ जइन जाहोनाया बियो मोजां खामानि जायाखै। जोंनावबो गोबां कलेज फरायफुनाय, स्कुल फरायनाय लाइमोनफ्रा जोंनावबो जइन जानो होननानै फैयो। खिन्थु जों दिनैसिम इउपिपिएल हान्जायाव जोंनि कलेज फरायफुनाय बे फरायसाफोरखौहाय राजखान्थियाव लाबोनानै बे गुबुंले थासारियाव बिथांमोनखौहाय फानदायनानै बिथांमोननि जे जिउ, बिथांमोननि जे केरियार, बिथांमोननि फरायनाय, बेखौ जोङो नस्थ' खालामनो नागिराखै। दा कलेजाव सेमिस्टार सिस्टेम, 6 मास फराय फरायनो फरिखा जाबाय थायो। दा बिसोर फरिखानि थाखाय फरायाबालायनो सानफ्रामबो सानफ्रामबो राजखान्थि हान्जायाव ओंखारनानै, मेल मिथिङाव ओंखारनानै जुदि फरायनायनि जे इयुन बियो जुदि लान्दा खान्दा जायोबा बिनि दायनिगिरिया हाग्रामा महिलारि जागोन। आं ओंखायनो खावलायदों हाग्रामा महिलारि बिथांखौ, राजखान्थि जुदि खालामनोबा, नोंथाङा जुदि जुजिमारनोबा, फेर मारिनोबा जोंजों इउपिपिएलजों जुजि। नोंथांमोना बे फरायसाफोरखौ, उन्दै उन्दै फरायसाफोरखौ लानानै बिथांमोननि इयुनखौ खोमसि खालामनानै होनाया बियो जोबोद अन्नाय जागोन। बेनि थाखायनो आङो गारजेनफोरखौबो खावलायहरदों, नोंथांमोना जाहाथे बे हस्टेल थाहैनाय, लजिं थाहैनाय गथ'फोरखौ एसे दिथा हरो। दिथा हरनानै बे इउपिपिएलानो जाथों बा गुबुन हान्जायानो जाथों बा बिपिएफआनो जाथों बा गुबुन हान्जायानो जाथों, जाहाथे फरायसाफ्रा दानो फरायफुनाय समाव राजखान्थियाव बांद्राय गोसो होआबालायनो बिथांमोना गावनि फरायनाय आरो गावनि केरियाराव गोसो होनांगौ। नङाबा जोंनि बर' माहारिनि इयुना जोबोद खोमसि जागोन। गोदान बोसोर माने गोदान बोसोर हाबग्रोमोना दमासिनि सिगां सिगां जोंनि गसाइगाव ओनसोलाव स्पेसियेलि मोनसे गिदिर माने गिफ्ट बाम्पारफोर बायदि जों होनो थांगासिनो दङ। 10,000 हा गैजायै न'खरफोरनो हा होनो थांगासिनो दङ जोङो। बेयाव बांसिनानो जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफोर दङ, लोगोसे आदिबासि माहारिनिबो दङ। गुबुन गुबुन माहारिनि थाखाय जोङो 10,000 सुबुंफोरनो हा होनो थांगासिनो दं। लोगोसेयै जोंहा दमासिनि सिगां सिगांनो जोंनि थांनाय बोसोरथामाव गासै 1 लाख न'खरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ। गासैहाय दासिम 86,000 न'खरफोरनो जोङो हा होखांबाय। दा नैबे 10,000 होबा 96,000 जाबाय आरो 4,000 जोङो चिरां, बाक्सा, उदालगुरि बेवहाय जोङो मोनब्रै मोनबा जिल्लायावहाय गासै 1 लाख न'खरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामसिगोन दमासिनि सिगां सिगांनो। बेनि अनगायैबो गोदान बोसोराव रायजोफोरनो गोदान खौरां, मोजां मोनसे गुड निउस, जोङो जानुवारिनि गेजेरावनो 6,000 गावसुंथा हान्जानो, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ जों होनो थांगासिनो दङ। गोदान बोसोरावनो जोंहा गासै 1200 प्राइमारि टेट टिचारजों रिक्रुट खालामनो थांगासिनो दङ। एसआइइउ मोनखाबाय। 1200 गासै जोंहा फोरोंगिरिफ्रा, जायफोर टेट पास जानाय, बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दं। बिनि उनावनो आपार प्राइमारिनि थाखाय आरो एसआइइउआ एप्रुभेल मोननो थांगासिनो दङ। थाबैनो जोङो मिजिंथियो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो आरो आपार प्राइमारिनि थाखायबो फ्राय 1500 जोंनि लाइमोनफोरा जायफोर टेट पास जादों, बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ। लोगोसेयै जोंनि जे सेन्ट्रेल सिलेकसन बर्ड, आगोलाव आयेन गैयामोन, बे दा आयेन जाबाय। आसाम गभर्नमेन्टआ बेखौहाय आयेन हिसाबै पास खालामबाय। बिटिसि निफ्राय हरनानै बेखौ आसाम केबिनेटआ एप्रुभ खालामबाय। दा बियो गभर्नरनि मोनसे एसेन्ट मोननो थांगासिनो दङ। बेबो जोंना दमासिनि सिगां सिगांनो जागोन। आरो बे सेन्ट्रेल सिलेकसन बर्डआ जेब्लानाखि आयेन जानानै फैगोन, लगे लगेनो सेन्ट्रेल सेलेकसन बर्डखौ दानानै जे जोंहा थार्ड ग्रेड, फर्थनि ग्रेडनि साख्रिखौ जे होनो थांगासिनो दङ, बेबो जोंनि गोदान बोसोरनि मोनसे गोदान थांखि। नोंथांमोना मिथिबाय, दाखालि 10 डिसेम्बराव जोङो थार्ड ग्रेडनि जे इन्टारभिउ बेखौ खालामजेनबाय। आरो दा सेन्ट्रेल सेलेकसन बर्डआ आयेन जानानै फैग्रोमोनानो जों सेन्ट्रेल सेलेकसन बर्डखौ दागोन आरो बेनि गेजेरजों थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ जोङो माने साख्रिखौ होनो थांगासिनो दं। दा बेबायदिनो गोबां जोंहा गोदान बोसोराव गोदान मिजिं, गोदान बिथांखि आरो गोदान मोनसे सिमां लानानै रायजो राजाखौ सिबिलांनायनि, रायजो राजाखौ जौगाहोलांनायनि जोंहा इउपिपिएल हान्जाया मोनसे थांखि दङ। नोंथांमोना नुलांबाय थागोन गोदान बोसोराव। आरो जों खावलायदों, नोंथांमोना जोंजों जाहाथे जेब्लायबो बेफोर खामानियाव हेफाजाब होयो। आदा रबिराम नार्जारिया आंनि सिनियर मानसि। बिथाङा मोनसे समाव जोबोद जोंजोंहाय ज' ज' हाबा मावफादोंमोन। इउपिपिएलआव, बिपिपिएफआव बिथाङा आफादगिरिमोन। आं बिथांखौ जोबोद सनमान होयो। नाथाय नैबे माने खय दिनाव बिथांखौ बिदिनो आनला सानला जेखौ मोनो बेखौनो बुंलाबायनाय खोनादों आङो। बिथाङा हयथ' फ्रास्ट्रेसनाव भुगिदों। बिथांखौ खोनादों आङो बिपिएफआव रावबो गुरुत्थ' होला, रावबो बेखौ मान होला बिदि होननानै खोनादों आङो। आं खावलायनोसो नागिरदों, आदा रबिराम नार्जारिया गोसो बायनो नाङा। बिथाङा दा एमएलए जानानै दं, रायजोखौ सेबा खालामबाय थाथों। बिदि आरो जाथारै नंथारै खामानिखौ बिथाङा दाहोनथों। बिथाङा बुंदों अरुनदय होदों। औ, जों अरुनदय होदों। अरुनदय होनाया मा गाज्रि जादों? जों सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो जोंहा इलेकसननि सिगांनो बुंखादों। दा ओंखायनो जों होबाय, बेयाव मा गाज्रि जादों? दा जों अनसाय बिथांखिनि 5,000 खरि होदों फिसा फिसा माने बिजनेस खालामग्रा आइजोफोरनो। जों गियान सोरां बिथांखिनि 5,000 खरि होदों गरिब दुखिया फरायसाफोरनो, एसे बिजाब बायनाय, ड्रेस गाननाय, एडमिसन लानाय, फर्म फिलाप खालामनाय एसे हेफाजाब जाथों होननानै जोङो बेखौ खालामदों। जों मिसन सुपार 50 खालामदों, जाहाथे गरिब दुखिया न'खरनि फरायसाफ्राबो जाहाथे आइएएस, आइपिएस, इन्जिनियार, डक्टर जानो हायो, बेनि थाखायनो जों मिसन सुपार 50 खालामदों। जोङो दिनैहाय थेंफाख्रि जोङो मिसन लादों, आइजोफोरखौ जाहाथे कम्पिउटार आरो डिजिटेल इडुकेसन होनो हायो, इन्टारनेटनि इडुकेसन होनो हायो, बेनि थाखाय जोङो थेंफाख्रि मिसन लादों। जों आइ अनसाय बिथांखि लादों। आइ अनसाय बिथांखिजों जोंनि गोरबोआव थानाय आइजोफोरनो जोनोम जानायनि सिगां 6 मास, मास मोनफ्रोमबो 1000 1000 खरि जों होलांबाय थानो जों नाजादों। ओमफ्राय जोनोम जाखांनानै आरो मास मोनब्रै 1000 1000 खरि जोङो होनो दा बिथांखि लादों। बेनि गेजेरजों जाहाथे आइजोफ्रा दाउदै बायनानै जानो हायो, मैगं बायनानै जानो हायो, ना बायनानै जानो हायो, फिथाइ सामथाइ बायनानै जानो हायो आरो देहाया गोग्गो थानानै गोग्गो गथ' जोनोम होनो हायो, बेनि थाखाय जोङो आइ अनसाय बिथांखि।